हेलो एवरीवान, दिनैहाय आङो ब्लाउसनि बेक साइडनि डिजाइन हानाय आरो सुनायनि फुल भिडिअ लानानै फैदों। जाय नोंथांमोना डिजाइन खालामनानै गाननो गोसो ब्लाउसखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। आङो ब्लाउसनि बेक साइडनि जिखौ लाबाय, बेनिफ्राय बेनि लेन्थ गोलावखौ लादों 15 हाफ आरो गुवारखौ लाहैगोन आङो 26 टटेल 26 आव लाहैबाय, इन्सिजों लाहैदों 26 आव। बेयो बेक साइडनि जाहैबाय जिया आरो बेखौ बेफोरबायदि मोननै फोल्ड खालामनानै लाबाय आरो बेफोरबायदिनो कालारनि सेम लाइनिं गांसे बेजोंनो समान आङो हानानै लाबाय, बेजोंनो समान सुनानै हानानै लाबाय आरो बेखौ नै बेफोरबायदि फोल्ड खालामनानै होबाय। टटेल मोनब्रै जाहैबाय आरो गेजेरावनो मोनसे फोल्ड खालामना होबाय, मोनब्रै फोल्ड खालामबाय। दा आङो बे बिखुंनि गुवारखौ लाहैबाय 2 हाफ आरो बिखुंनि गोथौखौ लागोन आङो 10, माने बिखुंनि गोथौखौ आरोना। मोनसेखौ 10 आखिना होबाय आरो मोनसेखौ 2 हाफ लानायखौ 2 हाफ मिथिनो थाखाय आङो आखिनानैबो होबावबाय आरो बेखौ स्केलजों मोजांहाय समाननो बोथेनानै लागोन। बेयो बिखुंनि गुवार आरो गोथौआ जाहैबाय, गुवारा 2 हाफ आरो गोथौआ 10। एबार लागोन आङो शोल्डार, फाफ्लिखौ 5 हाफाव मोनसे सिन होलायबाय, बेखौबो 5 हाफ नालाय 5 हाफ आखिनानै होबावबाय आं खेबसे आरो ओजाहाय आर्म हल फाफोना खनाखौ लागोन बिखुंजानि 7 हाफ। बे 7 हाफखौबो आखिना होनानै स्केलजों बोथेनानै लागोन, बेखौबो मोजांहाय लाइनिंआव आखिनानै लाबाय आरो जि मोजाङा सिङावहाय थाहैबाय। बे ब्लाउसनि बेक साइडनि जि मोजाङा आरो लाइनिंखौबो थननानै लानानै नै बेनि सायावनो आखिबाय आरो नैजा बेफोरबायदि मोनसे सेप होनानै होबाय फाफोना खना जा। एबार आङो बिखुंनि डिजाइनखौ सुसिगोन। बेवहाय लागोन आङो 3 हाफाव मोनसे सिन होनानै होबाय, 6 हाफाव मोनसे सिन होनानै होबाय आरो 9 हाफाव मोनसे सिन होनानै होबाय। बेखौ आं मोनसे स्केलजों आगर महरनि सेप होनानै लानोसै दा बेवहाय। बेखौ अखाफोर बायदिबो नुसिगोन, बेयो बिबारनि फाइलि महरनि सेप जाहैबाय आरो बेखौ जस्ट मोनब्रै बानायनानै लागोन आङो। बेयो ब्लाउसनि लाइनिंनि सा साइडजा आखिनानै लादों आरो सिङाव मेइन जिया दंहैयो आरो मेइन ब्लाउसनि कानियाबो बेनि सिङावनो दंफायो, खेबसे खिथाबावबाय आङो। आरो 10नि गाहायावबो नैबेफोर जा, माने गाहायाव फाइलि बायदि मोननै बारायदेरना होबावबाय आरो जा बायदि आखिदों बे आखिनाय सिनजोंनो समानहाय जं गोनां खालामनानै एसे फाइलि महरनि बिबारनि सेप जानाय बायदि हानानै लागोन आरो गासिखौबो जाखिनि आखिदों आखिनाय सिनजा हानानै लानांगोन। बेनिफ्राय नै बेलथायना नायबा नायनो हायो बिबार बायदि नुहैबाय आरो बेखौ। आरो सिङावबो जिया दङ लाइनिंआ आरो आर्म हल जानिखौबो हानानै लाबाय, जा सिन होदोंमोन बेखौ हानानै लाबाय, नै नायनो हायो जि मोजाङाबो दंफायो बेवहाय। दा जि मोजांखौ साजा लाबाय, बेनिफ्राय लाइनिंखौ बेवहाय जाबनानै होबाय, जाबना होनानै दा सिलायनानै लागोन। फार्स्टआवनो फिता बानायनानै लाग्रोदों आं नै बेफोरबायदि फिसा फिसा, बेखौ मोनसे होलांगोन आरो नै एसे जं नुनायाव, बेनि गेजेराव ओमफ्राय अखाफोर बायदिया थाहैगोन। बेखौ जाखिनि दङ बेखौ होयै लानानै सुजोबनानै लाग्रोगोन आरो आङो। फिताखौ ओरैनो जस्ट ब्लाउसनि बेक साइडआव जा जोङो दरि खायो बेफोरबायदि दरि बानायना लानानै गुसुं हास'नानै लादों, बेनिफ्राय बेखौ सुनानै होबाय आरो। जिखौ साजानो मोजांखौ लादों आङो ब्लाउसनिखौ आगर गोनां जानो, ओमफ्राय नै लाइनिंखौ बेनि सायाव सुदेरनानै होबाय बेखौ, ओमफ्राय मेइन सुलांजोबनानै जोबजासिम सुलांनानै नै बेफोरबायदि सिंजा बेलथाय हरसिगोन आरो जिखौ बेलथायनानै लाहरगोन, बेलथाय बेफोरबायदि फिताया नै थाहैबाय। सिंजा बेलथाय हरनानै बेफोरबायदि फिता खिनिखौ गासैखौबो बोना लाजोबगोन आङो। बोना लानानै आरो बेखौबो माने सिलायनानै लाबावसिगोन आरो साजानो मोनसे सुख्लायनानै लाबावनोसै आं दा। बे साजा सुख्लायनायखौ खेबनैबो सुख्लायनानै लाजायो, आङो खेबसेल' सुख्लायनानै लानोसै। खेबनै सुख्लायना लाबाबो मोजां नुयो, खेबसे सुख्लायना लाबाबो मोजां नुयो। जिहेथु सिंजा खेबसे सुखाबायमोन नालाय आङो साजा खेबसेल' सुख्लायनानै होनोसै आरो बेखौ नै जोबजासिम गल सुलांनानै लानोसै। बेनिफ्राय एबारो बिखुंनि उनजा माने टेकिं होनानै होनोसै, बे बिबारनि एसे खाथियावनो आरो गाहायाव सिन होनानै
5सिम सिन होनानै बेफोरबायदि एसे सुख्लायनानै लाबाय आरो गोजौनिफ्राय गाहायजा सुख्लायबोबाय 5सिम आङो सुनाय भिडिअखौ दिन्थिबाय थायासै खिथानानै होबाय भिडिअआव 5सिम लादों होननानै टेकिं होनानै लाबाय बेखौ गासिबो ब्लाउसावनो होनाय जायो नै बेफोरबायदि नुहैबाय आरो बेक साइड जा एसे सुनानै होबाय 5सिम आरो एबारो ब्लाउसनि लेन्थ बेक साइडनि बिखुंनि माने ब्लाउसनि टटेल फ्रन्ट साइडबाबो बेक साइडबाबो टटेल ब्लाउसनि गोलावखौ आङो बांसिनानो 14 लायो आरो खायसे टाइमाव मानसिफ्रा माने एसे हाइटफोरा एसे गाहायब्लाथाय बिसोरनिखौ 13 हाफ लाहैयो आरो बे एसे गोजौसिनमोन नालाय आङो गोजौबाथाय बांसिनानो 14 लायो आरो ब्लाउसनि लेन्थखौ मानसि नायनानै मानसि माने हाइटखौ नायनानै लानाय जायो बेखौ 14 लादों 14 लानानै बेफोरबायदि फोल्ड खालामनानै सिलायनानै होबाय बेखौबो मोननै सिलायनानै होगोन दा मोनसे सिलायदों आरो बेनि खाथियावनो गाहायाव मोनसे सिलाय देरबावनानै होनोसै मोननै लाइन जाहैबाय नै बेवहाय नायनो हासिगौ आरो एबारो 3आव लाहैबाय नैबे बिबारनि फाइलि बायदि नुनायखौ गासिखौबो 3आव लागोन आरो बेनिफ्राय गोजौ जानिखौ एसे बारायलांगोन लास्टाव बे मोननैखौ 3आव लाग्रोबाय आरो बेखौ सुदेरनानै होलांबाय थागोन आरो बेफोरबायदिनो मोननै खेबसेनो गासैखौबो जाबनानै सुथाबा माने नै बेफोरबायदि एबारो 3 हाफाव सुलायबाय आरो बे मोननै जाबखांबायमोन नालाय बेनिफ्राय एसे बारायदेरनाय बेखौ 3 हाफाव लाहैलायबाय बिदिनो गासिखौबो जाबलांगोन आरो बांद्राय रोजा जाबनानै लाया माने एसे साइड मिलायनानै सुलांबाय थागोन बिदिनो गासिखौबो ज' सुजोबनानै लाग्रोनोसै आङो दा बेखौ 3 हाफ लादों ओमफ्राय लास्ट थारनिखौ खेबसेनिखौ 4 खालामनानै लाबाय गाहायनि मोननैखौ 3 लाबाय बिनि उनाव 3 हाफ आरो नेक्स्ट मोनसेनिखौबो 3 हाफ आरो लास्ट खर'थारनिखौ 4आव लाहैबाय नै बेफोरबायदि जाहैबाय इयो बिबार महरनि शेप दा बेवहाय आङो नै बेफोरबायदि ब्लेक कालारनि आगर दंमोन आरो बेखौ होनोसै आङो बिबारनि लेसमोन बियो बेवहाय गोरोबनाय गल्डेन आरो वाइट कालारनि जेबो बिबार गैयामोन आंनाव बेनिखायनो आङो वाइट कालारनि बिबार गैयैखाय ब्लेक कालारनिखौनो होनानै होबाय लास्टाव नै बेफोरबायदि नुहैबाय हानानै सुखांनानै फ्रन्ट साइडनि सुनायखौ दिन्थिबाय थायासै आं जास्ट बेक साइडनि डिजाइन होनाय आरो हानायखौल' नोंथांमोननो भिडिअ लाबोनो होनानै लाबोदोंमोन नालाय आरो माबोरै नुखो कमेन्टाव खिथाहरबानो जाबाय ब्लाउसआ 42 साइजनि नालाय बुहुत गिदिर नुदों माने 100 साइजनियानो बियो 34, 32 फोरखौ बिराद मोजां नुगोन आरो सुनानै गानोब्लाथ' बाय बाय